हेलौ सनाफोर आरो आंनि दिनै गासैबो गोसो गोथारै आंनि इउटुब चेनेल आं खुलुमनानै लाखिनाय जाबाय नोंथांमोनखौ आसा खालामो नोंथांमोनहाबो मोजाङै दङ आंबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ दिनै गथ'फिसाखौ मैयाहाय फैबाय हस्टेलाव लानानै फैबाय ओमफ्राय नै मा दुस्थु गेलेगासिनो आरोना जोंहानि बागाथिया थानायाव जों माने न'आव थायो नालाय एसे ओरैनो दसे सम माने टाउनाव सासे आब'लाहानाव थांनो नागिरदों नालाय ओंखायनो बेवहाय एसे ब्लग बानायबाय आरोना नोंथांमोनहा गाज्रि कमेन्ट लिरनो नाङा नोंथांमोनहा गाज्रि बुंहरनो नाङा माने गोसोखौ दुखु मोनो आरोना मा बुंनो आरो एसेबां माने एक्सपिरियेन्सबो गैया जाहैबाय ना बुंनायबो गैया जाहैबाय एसेबां माने खालामबाय थानायबो नङा आसा खालामो नोंथांमोना जादोंबाबो जायाबाबो माने लासैनो मोजां नाजालांबाय थागोन आंनि फेमिलि आंनि खामानि मावनाय लानाय बिजनेस बिदिखौ आं खिथालांबाय थागोन आरोना खिथालांबाय थानोसै ओमफ्राय जानुवारि 6 तारिखआवसो खुलियो स्कुलाबो दोननानै दा बेखिनियाव एसे गथ' फिसाखौ बेरायहैखादों आरोना अननानै नोंथांमोनहा लाइक खालाम कमेन्ट खालाम साबसक्राइब खालाम गासैखौबो जायाबा माने बुंहर आरोना माबायदि खालामनांगौ बेखौ एसे फोरोंहरबानो जाबाय आरो नोंथांमोनाबो जाय मोजां मोनो बिस्रा आरो मोजां मोनाथ' माने गाननानै लाबानो जाबाय आरो बेखौनो आरो मामा आलाखि आंनि सानासो बेलाय जा बाबाखौ खिथालायदो बाबायाखौ मोजां मोनो ना मामिखौ मोजां मोनो मामिखौ बाबाया ओमफ्राय बाबाखौ खिथालाय नोंनि बाबाया मामिखौ ना अनामोन अनामोन ओमफ्राय जुलुमि बाबाबो गायो नोंनो मामिखौनो बाबाबो होनदो मामिबो होनदो बाबाबो होनदो बाबाबो होनदो मामिबो होनदो नों गोसो खालामना ओमफ्राय माबो होनो नों गोसो सानैजों थाबाय थागोन लेखाखौल' बुरजा फरायनानै साख्रि लानानै मामिखौ फेदेर मामिखौ माने जाहोफिननांगौ दे होमबा दे बिस्रा सिलायलाङो जानानै मामिखौ जाहोनांगौ ना फैसा लानानै मामियाबो खस्थ' खालामदों ओमफ्राय नोंबो मामिखौ खस्थ' खालामना जाहोनांगोन ना बे मोजां गैया आंहाबो मारै होनोमोनलाय माने होननाया बिजौ संबाय
눌러줘. 맞아. Bà đứng là xuống rồi. Dừng đâu quay thằng này được mà bà. Dừng đâu quay thằng này được. Orang mau pergi sudah jalan lewat ada dia. Hey. 1, 2. Deng deng. 1, 2. Bangun kembali. Bukan belum siap. 1, 2.那边小手背。Segera supaya bela harbai Mazan hasil thai baine ada dinjala kasabai mai ang habu kasabai dan cuma bisa tahu bara lanane ma maunang jayo mau bara ning sari ning enjoy kalian harus Purple lewa. Purple Bromo. Bromo. Areanya bu. Nama nungla. Zenia Bromo. Tinggal. Misalnya deh.
खालामना थायो जोङो नै बिमा आहां दाहां आहां दाहां बेयाव गेलेहांनानै थाबाय थायो आरो जोङो आं मिथियालै नोंनि बाबाखौ आं सैयाखै आं गोसोखांखायाखैबो नोंनि बाबाखौ आं गोसोखांखालाबो